4 जुलाई तिप्रासा रंगनि बागै बेलाय नांकुकमानि साल अ सालक कथार त्रिपुरा हदानि बरम त्रिपुरा हदानि लाइबुमा तिप्रासा रंगनि लाइबुमा त्रिपुरा प्रदीप किशोर माणिक्य देवनि आसेमा साल त्रिपुरा हदाना साइ बिसि रमै नायकलि फाइका त्रिपुरा हानि हा बुबाग्रा रक हायुंनि लाइ बुमानो खुरसाना थांगलाय उलनि कतर बुबाग्रा बसं अंखा त्रिपुरा सानि हा बुबाग्रा सारा चारजी बा हा बुबाग्रा अ त्रिपुरा हानो त्रिपुरा हदानो जराव बा कलमति खिखलाई जराव बा थै खिखलाई हानो नायकलि हानो मोथांगै दफानि थिनां न कलांगै थांगो साइ बिसि रमै बरंनि थैबाय बरंनि कलम थैबाय तागजागै न ताबुक त्रिपुरा हाते त्रिपुरा दफा हनै हायुंगो सिनि जागै दंगो अ हा बुबाग्रानि बसं ताबुक ताल थैसननि चाति हाय दिग दिग चिंगै तंजावो त्रिपुरा दफानि बरम अंगै त्रिपुरा दफानि लाइबुमा त्रिपुरा दफानि लांमा अंगै बो अंखा बुबाग्रा प्रदीप किशोर माणिक्य बहादुर देव बर्मा बो आचायो 1978 बिसनि 4 जुलाई सारमालिनि सारकथारो ताबुक कताल दिल्लीव शिलंनि त्रिपुरा कैसल नायं मावो तोरै लगै बो आरनो रोंकुचुक सोरों मुंनि सोरोंगै बो आरनि सिमि तोरै लगै शिवै ताबुक बायथांनि हा बायथांनि दफानि बागै सामुं तांगै तंगो हरसाल त्रिपुरानि नायं मानि सिमि बुबाग्रा प्रदीप त्रिपुरा हानि बरम त्रिपुरा हानि लाइबुमा ते त्रिपुरा हानि लांमा तिनी बिनी आचेमा सारकथारो जत लुकुरंनो बरम रेना बान्ता बुबाग्रा आयुग लगै काहाम करं अंगै तंजातो बियो रिपोर्ट खखरां।